মুহূৰ্তত ৰাজ্যৰ যুৱক যুৱতীসকলৰ বাবে এটা ডাঙৰ খবৰ লৈ আনিছো। ৰাজ্য চৰকাৰৰ চাকৰি লাভ কৰিবলৈ সক্ষম নোহোৱা যুৱক যুৱতীসকলক এতিয়া চৰকাৰে দিব ৰাজ সাহায্যযুক্ত ধন। 2 লাখৰ পৰা 5 লাখ টকা পৰ্যন্ত লাভ কৰিব নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলে। थारैनो नोंथांमोनाहाय भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय। जागायलांदिनि भिडिअखौहाय इन्ट्र भिडिअबो आङो लगायनानै होखादों ससे आरो बे क्लिप्सखौ नुनानै निस्सय बुजिखाबाय। आरो बारा बुंबाय थानो सानाखै, बिदिबा जागायलांदिनि। थारैनो बेकार लाइमोनफोराहाय जायफोरा बेबायदि साखरि बाखरिफोर मोननो हायाखैना, जोङो बे रांखौहाय मोनमारनो हागोन नामा? बेकार लाइमोनफोरनो जिथुनाखि सुबिदा बा जि आसनि लानानै फैदों सरकाराहाय, बे आसनिखौ मोननो हामारगोन नामा? गोबाङानो रिजेक्ट जागोन आरो खायफाया मोनगोन। दा जोंनो समासो खिन्थासिगोन। आरो गोबाङानो एप्लाइ खालामदोंना। दा जोङो जायफोरा इन्टारेस्ट थानाय एप्लाइ खालामदो। बेबायदिनो प्रजेक्ट रिपर्टखौ जोङो एसे मोजाङै खालामनानै आपल'ड होयोब्लानो जाबाय। आरो प्रजेक्ट रिपर्टखौ जों डाउनल'डबो खालामनो हायो। स' डाउनल'ड खालामनानै एसे बेवहाय फिलआप खालामनानै ना, लिरनो गोनां दङ मोननैसो, बेखौ फिलआप खालामनानै जोङो मोजाङै बेखौ आपल'ड होयोब्लानो जाबाय आरोना। मोजाङै आपल'ड होआबा खिन्थु रिजेक्ट जानायनि गोबां चान्स थायो। दा सेलेक्ट जानायासो आसोल बाथ्रा ना। जोङो सेलेक्सन जायोब्लासो मोनगोन आरो सेलेक्ट जायाब्ला जोङो मोननो हानाय नङा। बयबो मिथिखाबाय CM-AAA गोबांथार भिडिअसबो ओंखारगासिनोखा। सोर साबैसे सेलेक्ट जायो नैबे 2.0 आवहाय, जोंनो समा खिन्थासिगोन। बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जोंहा बेनो PM किसान। PM किसाननि आपडेट जोङो बयबो मिथिखागौ, थाबैनो हाबसिगोन 24 खालारावनो। आरो FTO प्रसिडआ अलरेडि येस जाबाय। आं एसे स्क्रिनाव दिन्थिनानै होगोन, नोंथांमोनाबो चेक खालामनानै लादो। जायफोरना येस जाबाय मोनसिगोन आरोना। येस जानायनि उनाव माने फैसाया खारग'नाय नंला, एकाउन्टआव माने फैखासिगोन आरो। जोङो बयबो मिथिखानाय 24 तारिख आरो बारा दिन गैला। जोङो बारा दिन आरो नेनांला आरोना। 24 तारिखआव जोङो एकाउन्टखौ चेक खालामोब्लानो जाबाय, डाइरेक्ट DVD फान्ड ट्रेन्सफार जाखायो। आरोबाव जोंहा गुबुन मोनसे आपडेट्स दंबावोमोन, नाथाय दासिमबो जोङो बेबायदि आपडेट्स फैनायखौ नुनो मोनाखै। जोंहा SHGनि जिथुनाखि 10,000 रां आइजोफोरनि एकाउन्टआवहाय हाबनो गोनां दंमोन। बेसेबां लेट जामारगोन। फाइनालि जोङो फेब्रुवारिनि लास्ट उइक नङाब्ला जोङो मार्चनि फार्स्ट उइकआवनो फैसाखौ जोङो हाबगोन होननानै मिथिनो मोन्दोंमोन। नाथाय जोङो दासिमबो बेबायदि गोदान आपडेट्स ओंखारनाय नुवाखै। हाबगोन आरो जोङो नेनानै थाबावनांगोन ना। भिडिअ लाबोगोन मोनोब्ला। लोगोफोर, आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बाय बाय।